आरो नेक्स्ट डे शुटिंनि ब्लग भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय नोंथांमोना नायदो धिरबिल खाथिनि माने दाउखि हाजो शूट लादों आरो ओमफ्राय बेयावनो माखासे ब्लग भिडिअ लाबाय ओमफ्राय Sabay. Hasil berkada. Hasil apa nih malam musang mah gitu. Kamu ni mau kan? Ada yang kabur dong. Ini hasil ber. जोङो बारनानै जोङो दा बनदानो फैदों लास्ट आङो बिसालाय किनिं खालाय उरि खालाय नमस्कार दा नेक्स्ट लकेशनाव फैबाय सोरबा हनै बर'फोरखौ माथो बर'आ माथो जायगाया बेनो नाय खामानि गैयि जोंनि बर' सेंग्राफ्रा बर'थ' टाउन बेरायफैदों दखानानो गैले शपिं खालामदोंमोन शपिं खालामदोंमोन रावबो गैला नै शपिं खालामहैदोंमोन मरिया जों बिथां जोंबो थांगासिनो दङ गोदान जायो Aku bilang ku. Kita kau cina. नै दा syuting-आथ' जोब्बाय ओमफ्राय आङो दा न'आव थांफिननो नागिरदों आरो ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ बाय बाय